बिसोर आंखौ एसेबां अनबोबाय, बेखायनो आं 25 रोजाल'सो बिदों। अननाय, बे अननाय सोदोबा नोंनियाव समाया। बे अननाय सोदोबखौ सोलोंनोबा नोङो बै फंबायजोमोनाव थांनानै सोलोंजाहै थां। आरो नोङो बै सानखालि डेड बडि बायनो थाखाय फंबायनाव 50 रोजा रां बिहरदोंमोन ना? नोंनो हरनो थाखायनो फंबाया गावनि किडनिखौ फानदों, मिथिबाय? जायनि जाहोनाव दिनै फंबाया बेबायदि हालोदाव। मा? आरो खोनासं, नों दिनै जाय सियाराव डक्टर जानानै जिरायदों, सोरनि थाखाय जिरायनो मोनदों बादि नोंलाय? हा, बे सियाराव बै फंबाय जोमैनि थाखाय जिरायनो मोनदों। फंबाया दिनै गावनि लेखा फरायनायखौ दोनथ'नानै, बिमा बिफानि मिजिंखौ दिनै सिफायजोबनानै, गावनि जेसेबां मिजिं दंमोन बेखौ थेर बेथेर खालामनानै नोंखौ फोरोंदों। दिनै आंनि फंबाया आंजों सान हर सिखा रुवा दाफानानै नोंनो नांगौ।